दिनै बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एसोसिएशननि हांख्रायनायाव जोङो मोनसे खौरांगिरि मेल हांख्रायदों बेवहाय आरो बे खौरां मेलाव बाहागो लानो हानाय जोंनि बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एसोसिएशननि गाहाय नेहाथारिजों लोगोसे लेङाइ आफादगिरि आरो लोगोसे गुबुन गुबुन बिफानाव थानाय बिबानगिरि नोंथांमोन आरो खौरांगिरि नोंथांमोन दिनैनि जे खौरांगिरि मेल बेखौ लानायनि गाहाय जाहोनानो जाबाय मा दिनैहाय जोङो फुङाव मोनसे निउस नुदों आरो बे निउसखौ लानानैनो जोङो दिनैनि नैबे खौरांगिरि मेलखौ जोङो हांख्रायनाय जादों आरो बे बाथ्राया जाबाय मा जे बनसुनि क'क्राझार जिल्ला कमिटिया बड'लेण्ड रादाब निउस बिजोंनि सायाव बिथांमोना मोनसे एफआइआर होदों आरो बे एफआइआरखौ होनायजों लोगोसे बिथांमोना मिडियानि सिगाङाव माखासे बाथ्रा बुंदों आरो जाय बाथ्राफोरखौ लानानै जों दिनै बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एसोसिएशना नैबे खौरांगिरि मेलखौ हांख्रायनो गोनां जादों। दा बाथ्राया जाबाय मा जोङो थांनाय 10 तारिखआव क'क्राझाराव जोंनि मोनसे मावफुं मेल जादोंमोन आरो बे मावफुं मेलाव जोङो अपेनलि जोङो मिडियानि सिगाङाव जों बुंनाय जादोंमोन जे जोंनि एसोसिएशनाव थानाय जेसेबां माने खौरां बिजों दङ बिथांमोना जुदि माबा मोनसे निउस फोसावनायाव सोरनियावबा जुदि नांदोंब्ला एबा गोरोन्थि जादोंब्ला बेखौ नोंथांमोना आसि दिन्थिना होनांगौ आरो माबा मोनसे गोरोन्थि बेबायदि जादोंब्ला नोंथांमोना जोंनि आफादगिरि नेहाथारि बा जायखिजाया सोद्रोमा बिथांमोननो फोरमायहरनांगौ आरो सावरायलायनांगौ आरो बेबायदि एफआइआर बा जोंनि गेजेराव एना एनि जानाङा बेबायदि बाथ्राखौ बुंदोंमोन। नाथाय गमामायैनो जोङो जे निउसखौ नुबाय बेवहाय बड'लेण्ड रादाब निउस बिजोङा बिथांमोननि जे बनसुनि मुंखौ लादों होननानै बुंदों आरो बे निउसखौ हयथ' गोबाङानो नुदों आरो हयथ' गोबाङानो नुवाखै आरो बड'लेण्ड रादाबनि गाहाय सामलायगिरि बिथांमोनजों जोङो सावरायलायदोंमोन आरो बिथांमोनाबो बुंदों जे बबेबा मोनसे लेभेलाव एसे गोरोन्थि जानो हागौ नाथाय बे गोरोन्थिखौ बिथांमोना लगे लगे खम समनि गेजेरावनो बेखौ सुद्रायदों होननानै बुंदों आरो बियो बोरैबा एसे मिस्टेक जादों होनना बुंदों इन्टेनसनलि बिथांमोना खालामाखै होननानै बुंदों आरो बिदिनो जायो मालाबा निउस लायोबाबो बेबायदि माने गोरोन्थि फोसावफ्लाङो बिथांमोनाबो कारेक्सन खालामो मालाबा माने प्रतिदिन टाइम मालाबा प्रतिदिन असमिया प्रतिदिन मालाबा नियम बार्ता पेपारफोरावबो जों माब्लाबा बेबायदि गोरोन्थि फोसावनायफोरखौ जों नुयो नाथाय बिथांमोना बेफोरबायदि माखासे गोरोन्थिफोरखौ सुद्रायना लायो नाथाय जोंनि बर'फोरनि बेलायाव मा जादों दायो जे एसे गोरोन्थि मोनब्लानो मानसिखौ माने हारेसमेन्ट होनांगौ मेन्टेलि टर्चार होनांगौ बेबायदि मेन्टेलिटि जोंनि गेजेराव जादों। दा ओंखायनो नैबे समाव आङो बुंनो लुबैदों जे बड'लेण्ड रादाबा माबाफोर गोरोन्थि मावदोंब्ला गोरोन्थि जादोंब्ला जिहेथु बिथांमोना जोंनि एसोसिएशनाव दङ आरो बिथांमोनखौबो जों बुंदों जे बेबायदि जुदि गोरोन्थि निउस फोसावदोंब्ला सेकेन्ड टाइम नोंथांमोना बेबायदि माने निउस फोसावनाङा होननानै जोङो बुंदों आरो बिथांमोनाबो बुंदों अके जोंनिफ्राय जों बेबायदि निउस फोसावा होननानै आरो बेखायनो आंबो खावलायनो लुबैदों बनसुनि क'क्राझार जिल्लानि जाय बिबानगिरिया माने स्टेटमेन्ट होदों बिथांमोनखौ आं खावलायनो लुबैदों जे नोंथांमोना माने बे केसखौ उइथड्र खालामना लानांगौ आरो बे केसखौ उइथड्र खालामना लानांगौ बेखायनो बुंदों जे डिजिटेल जार्नालिस्ट एसोसिएशना थांनाय 2019 मायथाइयाव बियो 5 इयार्स रानिं आरो नोंथांमोनाबो बर' जातिनि थाखायनो जोनोम जानाय मोनसे अर्गेनाइजेसन आरो जोंबो बर' जातिनि थाखायनो निउस बिजोंखौ माने जौगाहोनो थाखाय जोङो जोंनि नैबे बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एसोसिएशननि जोनोम जोङो जुदि बर'फोरनि खौरां बिजोंनि जिथु हिस्टरि जोंनि जारिमिनखौ जों नायोब्ला नुयो जे बेफोरबायदि हुमखि धुमखि होनाया नैबे समाव आं सानो जिहेतु बनसुखौ नोंथांमोनानो माहारियारि आफाद होननानै बुंना लादों बे आफादा जोङो सन्मानै नोंथांमोनखौ वी शुड रिसपेक्ट माने इच आदार नोंथांमोना मोनसे अर्गेनाइजेसन जोंबो मोनसे अर्गेनाइजेसन दा नोंथांमोना जिहेतु जातीय संगठन होनना लादों दा जातीय संगठन होनना लानाय मोनसे अर्गेनाइजेसना नोंथांमोना जोंखौ बुंदों जे बेबायदि निउस जुदि आरोबाव जुदि बर'नि निउस पर्टेलफोरा फोसावोब्ला नोंथांमोनखौ वार्निं होदो होनना बुंदों एक्सन लागोन होनना बुंदों साजा होगोन होननानै बुंदों दा बाथ्राया बेयो जोबोद गिदिर मोनसे बाथ्रा आरो बेखौ जों सहज भाबै लानो हायाखै
आरो बेखौ जोङो माब्लाबाबो सहसबाबो हयथ' लानो हानाय नङा। मानो होनना बुङोब्ला जों नायदों जोंनि बर'नि जे जारिमिनाव जे बेबायदि हुमखि होनाय दाबि होनाय हयथ' सिगाङावबो जादोंमोन। जोंनि गोबां खौरांगिरिफोरखौ बेबायदिनो दाबि धुमखि होनानै सोरखौबा हयथ' गावथारदों, सोरखौबा हयथ' धुमखि होदों, सोरखौबा हयथ' बुदों, बेबायदि जाथायाबो जादों। दा बेनिखायनो जों गिखांनाय मोनदों। रायजो राजाफोरनि गेजेराव जोङो बेखौनो बुंदों जे बेबायदि धुमखि होलायनाय जायोबा गोदोनि मोनसे परिबेस बेफोर फैफिनगोन नामा? आरो माहारियारि आफाद हिसाबै नोंथांमोनखौ जों रेसपेक्ट खालामो। नोंथांमोननि खुगानिफ्राय जों बेबायदि लुबैया। मानो होनना बुङोब्ला माहारियारि आफादानो जोंनि खौरां बिजोंखौ नायनांगोन, जोंबो नोंथांमोनखौ नायनांगोन। दा ओंखायनो आं नैबे समाव बुंनो लुबैदों जे नोंथांमोना जेरैबायदि आरजाथावै बाथ्रा बुंदों, जों बेखौ माब्लाबाबो जों गनायना लानो हानाय नङा। जोंनि एसोसिएसन हिसाबै जोङो बे बाथ्राखौ जोङो गनायना लानो हानाय नङा। जों मोजां मोनाखै, दुखु मोननाय फोरमायदों। दा ओंखायनो जाय बिथाङा बेबायदि बाथ्रा बुंदों, जोङो बन्स'नि गासैबो माने बिबानगिरिफोरखौ बुङाखै आरो हयथ' सेन्ट्रेल लेभेलनि दैदेनगिरिफोरा बेबायदि बुंनांगौ, बेबायदि बुंनाङा, बेफोरबायदि बाथ्राखौ हयथ' फोरोङाखै। नाथाय जाय बिथाङा बेबायदि बाथ्राखौ बुंदों, बिथाङा उइद्र' खालामनांगौ, जोंनि एसोसिएसननिफ्राय खावलायनाय। मानो होनना बुङोब्ला जाय गोरोन्थि मावदों बिथांखौ आसि दिन्थिनानै बुं। नाथाय सासेखौ आसि दिन्थिनायनि मुङाव जों गासैखौबो नोंथांमोना बेबायदि आसि दिन्थिनानै जानला मानला बाथ्रा बुङोब्ला जोंनि गेजेराव मालाबा हयथ' सौग्रावलायनाय बेयो फैनो हागौ। दा ओंखायनो जोंनि थांखिया जाबाय मा, मोनफ्रोमबो अर्गेनाइजेसन, साफ्रोमबो सुबुं, साफ्रोमबो लेभेलनि मानसिफोरनि जि निउस जों बेखौ फोसावनांगौ। आरो जोंनि जे खौरां बिजों बेयो जाहाथे गुबुन हारिनि बायदि, गुबुन बिजों बायदि हिन्दी, इंलिस, उर्दु बायदि बायदि, बांला बेबायदि माने खौरां बिजों बायदि जोंनि खौरां बिजोङाबो जौगानांगौ। जों बेनि थाखाय जों खामानि मावबाय थादों। आरो जोंनि गेजेराव दाबो मोजां जोङो रिपर्टार सोरजिनो हायाखै, मोजां जार्नालिस्ट सोरजिनो हायाखै। आरो बेखायनो जोङो माने जार्नालिस्ट, मोजां खौरांगिरि, मोजां खौरां बिजों, मोजां निउस पर्टेल, मोजां सेटेलाइट चेनेल जोङो माने दिहुननायनि थाखाय जोंनि गेजेराव जोङो सावरायलायनाय जायो। आरो एखमबा जोङो जोंनि गेजेराव सावरायलायनाय जायो। जोंनि गेजेराव गोबां माने थाखा फैसा गोनां मानसिफोर दङ, गोरों मानसि दङ जोंनिख्रुइ। जों जाबाय हाद्रन मानसि। सोरबाया सिम्पोल बिए, सोरबाया हयथ' ग्रेजुवेट, सोरबाया MA पास, सोरबाया माने ओरैनो थानाय मानसि। बिथांमोनानो दिनै खौरां बिजोंखौ दिनै फोथांना लाखिदों। आरो जों जेरैबायदि जोंनि खौरां बिजोंखौ माने जौगाहोनो थाखाय खामानि मावदों, हयथ' बेखौ रायजो राजाफ्रा नुगासिनो दङ। दा ओंखायनो आं बुंदों मोननै बाथ्रा। मोनसेया जाबाय जिथु FIR, बेखौ नोंथांमोना उथायना लानांगौ। बेनि उनाव जोङो ज' सावरायलायगोन। 2 नम्बर बाथ्रा बे जाबाय मा, नोंथांमोना जोंखौ गासैबो निउस पर्टेलखौ नोंथांमोना जेरैबायदि हुमखि होदों, वार्निं होदों, एक्सन लागोन होनदों, साजा होगोन होनना बुंदों, बे बाथ्राखौ जाय बिथाङा बुंदों बेखौ उथायनानै लानांगौ, उइद्र' खालामनांगौ। आङो दिनै बन्स'नि आफादगिरि बिथांजों बनजित मन्जिल बसुमतारिजों आङो फनाव कन्टेक्ट खालामदोंमोन। बिथांनि फना रिं जादों। रिं जादोंब्लाबो बिथाङा आंनि फनखौ रिसिभ खालामाखै। आरो बे गासैबो बाथ्रानि सायाव आङो मोजाङै बिथांजों सावरायनो होननानै आं बिथांखौ फन खालामदोंमोन। बिथाङा नाथाय आंनि फनखौ रिसिभ खालामाखै। हयथ' नाम्बारा बिथांनो सेभ गैयाब्लाबो ट्रु कलार आंनिनो नामाव दङ हिसाबै बिथाङा हयथ' मिथिदों। सेकेन्ड टाइम आं मोनाबिलि समाव बिथांखौ फन खालामदोंमोन। माने बिथाङा आंनि जिथु फन बेखौ बिथाङा ब्लक खालामदों। आं माने कन्टेक्ट खालामनो हायाखै। दा बाथ्राया जाबाय मा, जे क'क्राझार जिल्लायाव दिनै माने जोंनि जे बड'लेण्ड रादाब बिथांमोननि सायाव जिथु केस होदों, दा बेखौ जों उइद्र' खालामनो थाखाय जों खावलायदों। आरो बेखौ बार बार बुंदों। आरो जोंनि जिहेतु माखासे माने चेनेलफोरखौ सरजाबनानै बिथांमोना जितु वार्निं होदों आरो बिथांमोना एक्सन लागोन होनदों, साजा होगोन होनदों। दा बेफोर गासैबो बाथ्राखौ जों जुदि नायोब्ला जोंबो बेबायदि बिथांमोना जुदि एसे दायावनो जुदि जोंखौ माने FIR होयोबा, आयेननि राहा लायोबा, हयथ' नैबे बाथ्राखौ बिथांमोना जुदि उइद्र' खालामाब्ला आरो FIR बिथांमोनाबो जुदि उइद्र' खालामाबा, जोंबो इयुन समाव आयेननि जिथु राहा बेखौ जोंबो लानांगोन। आरो मोनसे खोथाखौ आङो स्पष्ट भाबै बुंनो लुबैदों, माने जिल्ला आफादासो FIR होदों आरो बेवहाय सेन्ट्रेल कमिटिया जुरित' गैया। नाथाय जोङो जुदि बेबायदि जुदि खालामबाय थायोब्ला, बा बेखौ जुदि बिथांमोना उइद्र' खालामाब्ला, आरो जिखिना बाथ्राखौ बिथांमोना बुंदों बेनि सायाव जुदि बिथांमोना फिन जुदि माने स्टेटमेन्ट होफिनाबा बा उइद्र' खालामाब्ला, फैगोन समाव जोङो बन्स'नि जिखिना निउस फैगोन,
बंस'नि माखासे माने प्रग्रामसफोर फैगोन जोंनि जिहेतु एसेसनाव 15टा चेनेल दङ बे चेनेला बिथांमोननि निउसखौ माब्लाबा फोसावनाय नङा दा बेनिखायनो आङो सेन्ट्रेल कमिटिनि आफादगिरि बिथांखौ नैबे आयदायाव मोजाङै गोथौयै स्टाडि खालामनानै जाहाथे नैबे माने जिथुनिखि प्रब्लेम सोरजिदों दायो जादों बे प्रब्लेमखौ जाहाथे खम समनि गेजेराव बिथाङा सलुसन खालामनानै होयो दा बेखौ आङो जिल्ला कमिटिनि सेन्ट्रेल कमिटिनि बंस'नि